हेलौ लोगोफोर बेरायनो फैदों नै दिनै बेरायफैदों आरोना पाहार जिङाव दिनैबो नायलांबाय था आरोना जायगाखौ बिसिबा गोजौआवसो गाखोना दं आं नै दलंआव। नै लोगोफोर नाय आरोना जि बरिया समायनाखा दलं गोजौआवसो गाखोना दं आरोना आङो नै। बा भिउआ देन्जार मोजां फैखायो अखा दोमैलुखायसो मोजां नुबावाखै आरोना बेखौ नङाबा बिराद मोजां नुयो। नै नाय आरोना जायगाया मारै जि बरिया बापरे बा भिउआ बिराद मोजां फैयो आरोना नै। लोगोफोरा नायलांबाय था आरोना। हेल' लोगोफोर नै मोनसे सुइस गेटआव लाफैलायबाय आरोना भिउआ देन्जार मोजां फैखायो आरोना पाहार जायगाना देन्जार मोजां नुखायो आरोना नायबाय था लोगोफ्रा मारै नुदों आरोना बिदिबा भिडिअखौ नायबाय था आरोना। नै लोगोफोर देन्जार गाजा नुखायो आरोना नै नै